borok caitok mani no bagunai borok suno opor suno tir mani bagunai borok na ang bisas khalai hambai maya parum aboni chatra satano sini titi edisi hapangni CM no hambai maru tamani hunmalle mahai opportunity no suno যখন পর্বতাল রুপাইকা লগি no senjasa kinyai sinno tabu alada building krei center ni baginyai no kotor tangga krei habano sung suru khalajani baginyai tei sini je subjecti jedi sini chairman Sanjeev Devarma bobini chamber no ya karenyai norok ni baginyai sini thinam sini bhobishot ni sini upcoming generation ni norok ni baginyai rei rekha বলবো বেলাকেনা হামবাই মারু খাদানি তাকুতে বুকুচং বিশেষ খালাই স্টুডেন্ট চিনি सोलोंनाय रखल आं बयजों मुचुङो ताबुंनि अजरा जुग जुग पाल्टक जाखै फायो आइनि आइजि सिस्टेम हाके तंखाके जोंते इंडिया जोंताबो कम्पिटिशननि जुग अ जागा जों कम्पिटिशन बायनो मा थानाय कम्पिटिशन बायनो जों सिनि थिनांनो चुज खालायमाय मानानाय जों आइगिना हाके आसुगुन्याय शुधु सरकारनि उपर डिपेन्ड खालाय दंगिन्याय आं आंनि डिग्री सिमिक अर्जन खालायनाय जों दाबो सिनि लाइफ स्टाइल खालायनानै बेलायनो कठिन अजाराव दिनै महाय अपरचुनिटि माका किनो बिसोर मुन्नो आमतानि जे गानागिनि जे लोकाल टंगरक नरक अजागा नरक सोलोङै मानखा नरकनो फिरि सोलोंनानै बागै जोंनि अपरचुनिटि मानखा आयका जों दाबो नुबागै दङ सानानि मुखिया फानो अर मा सावो इसा मा सानाय जेता सिनि ट्रेड चलित मनि दाबो ट्रेड चलित मनि सिनि बरकनि बिसिङावनो जों दाबो हामिया मानिबाय गोदान जाय बांकुखा बाङै दङ धीरे धीरे बाङै दङ तामनि हिमाले सिनि आरो दाबो आमहाय बरक संका बागैने बरक भंनि कलिक बांगो भंनि दल बांगो लंगि बांगो आमहाय गुबुन लायनाय सिनि वाइसाव जों आजोगै चिन्ता मा खालायो सिनि थिना सिनि जेनेरेशन द बुसुर जरातै गेप उनो अमहाय हामिया मानिबाय जों दाबो बिभिन्न दिगे खनाका हिके जों खुनु खरके जों खनाव दिनै अर खरकसा थिकला थैकेबो दिनै अर खरकनि सिकला कबुलजा नकनि नखरि मेनजा अमनि एके नग हयसय गेलांगारि नकनि जे कोनो मानै इभेन किनो बिसराम गंजा आमजायाबो किनि आमजायाबो अमहाय घटना नैनाय ताखुबनै बुलायनाय थैमानि पर्यन्त जों नुगु दङ नुखा लाइथांका अमनो थानि आंगरनो अमनो कन्यमु दङ एकदिगे आबो बरंनि थानि सामुंग्रै बरंनि थानि अन्य सामुंग्रै अन्य जागा सिनि खेला दुलाबाय चालै थांबा हाय सिनि दिनै एक्सट्रा महायके ट्रेनिं सेन्टार बा स्टाडि सेन्टार जों थांगोन जरा मानजा जों स्कुलनि फायके थांलाया आ जागायाव जों गुबुननि थांलायो दिनै अ जागायाव जों अर टाइम स्पेन्ड खालायके कम से कम जों आबोबाय चालनानि दिगे जों फायमानो आं नरकनि बागै सुरिनाय नरकनि बागै खालायनाय नरक अजागानि बिसिंतै अ निलेटनि बिसिंतै गाहामके स्टाडि खालायनाय अजागानि नंनि फु फल मानथो नरक बसकांगो आगुंनानि बागैनाय अजागा नंनि कायसा अ स्टाडि सेन्टार कायसा नरकनि कायसा माने प्लेटफर्म मुंनि फायथो नरकनि बसकांगो थिनांगो नरकनि भबिष्यतनो सोरामना थांगोनि अजागानि सार्टिफिकेट हायखबा अजागा सोलोंमानि हामुङो नांदों होननाय आं नंनो आगाम शुभेच्छा याफारो तामनि हिंगांगे जों अर ताबक जों जतनो बार मा सालायो कम्पिटिशन जुगो जों कायसा जिमुबाय तंगा जुगया जों जाबक आधुनिक जुगो जों बेबादनो रोंनानै नांगौ जों कम्पिउटार रोंगिया जों दिनै उंगो खालायनाय जा हिंगांगे अनलाइन निनि तामनाय उंगो बाय ताक गरि हिंगांगे जों दिनै काना खालायो काना आनि बागै जों अमो सिनि नांगौ जों हामिया सुदु मोबाइल थुंलायै मोबाइलाव उंगो खालायमा बाय सिमिक सिनि हिंगिया सिनि जीवनाव सिनि काहामनि बागैबो जों अमनो अ टेक्नोलॉजीनि जों यूज खालायनो नांगौ यूजफुल खालायनो नांगौ यूटिलाइज खालायनो नांगौ ओंखासो नोंनि थिनांगौ नोंनि भबिष्यतआव काहामङै बासाय फैनाय आं खालायो सिनि बसकांगो बाहायके जों अपरचुनिटि मा खांके नरकनि बागै तेबो कदर अमो सिमिके तेबो काहाम कुलुगुरि जानाय जों चाइतोगै दङ आशा खालायो अमर बिसिंगै नंनि थिनां नंनि भबिष्यत काहामंथों अमनो आं
आसा आकांक्षा नारगैनो नरंनि थानि हक नारगनि अरन मोनथाखा जतनानो हामबाय खुलुमबाय।